हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि डली ब्रह्म यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै आङो माने ब्लगखौहाय फुङावनो लानाय जादों आरोना माने जोंहा दिनैहाय मागो नालाय दिनैहाय माने न'नि फुजा दङ माने बेखौ होग्रोनानै लानोसै फुङावहायनो ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा आरोबाव माखासे माने मावबावनांगौ खामानि दं आरो स' बिदिब्ला आं नोंथांमोनजों देखायलांबाय थागोन आरो होनबा नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे फैबानो जाबाय जोंहा दिनै मा खालामो मागोआवहाय स' फैदो लोगोफोर जोंहा दिनै मागोनि मुङाव फुजा होखांबाय न'आव देखांबाय नैनाव होखांबाय नैबावहाय होखांबाय Oh thằng này cái đèo này thật không mà đang giờ không có thằng này cái đường ayu gari ya bơ bên là cút sầu này na hình chơi ho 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 yes lên lên này gari who is your favorite Hello guys, welcome back to my channel. Jangan bela gur saunai nai fina gideng de. Jangan bela gur saunai nai fina. Oh, dande. Supi baik. Bela gur saugan आरो मैनागुरि. जोंनो सबसे लास्ट. Belagur mantap. Sebenarnya mana mosagan ada. Oh, nih Zupika belum mati, naik sonak ya ha. Hai Zupika. Sagrabra. Opening dance. Hello. So, मैनागुरि गामिनि रायजो राजाफोर मागो फोरबो फालिनाय 1430 बांला बोसोरनि थामथि खेब बयखौबो जोबजासे हेफाजाब होलांनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय दा बे समाव मोसाखावरि दामगिरि फंबाय बिनानावफोरखौ बेलागुर सावनायनि सिगां जे मोसानाय हाबाफारि बेखौ दिन्थिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बयबो दमासिसो नालाय रंजानाय बोथोरसो खुलुमनाय उन्दैफोरनिसिम अननाय आङो जासिदों आरो आंनि लोगोफोरनिसिम गाहाम हामलायनाय होदों दिनैहाय जोंहा मैनागुरि गामिनि जोंनि नेहाथारि कमलाकान्त बसुमतारी फंबाय बेयावनो नुजानो हादों जोंहा गामिनिनो सासे बैसोगोनां जोंहा दयाराम नानगोनां बसुमतारी बिथां बेयावनो नुजानो हादों जोंहा दहाय 4:30 सिखारनानै फैदों जोंहा खाथिनिनो दमगावनि नारायण मुजुमदार मानगोनां बिथां आरो जोंहा बेयाव दङ हायेन नार्जारि मानगोनां बिथां जोंहा कुदमथला प्राइमारि पिपिएलनि जोंहा प्रेसिडेन्ट दङ दिम्बेश्वर बसुमतारी चेयारमेन मानिक बर' बिथां आरो बेयावनो नुजानो हानाय दलीय तथा सामाजिक कर्मकर्तार লগত জড়িত থকা সন্মানীয় ব্যক্তিসকল ইয়াত আছে তো গতিকে দীঘলীয়া নকৰি আজিৰ যেটো কাৰ্যসূচী সেইখিনিতে আমি আৰম্ভ কৰিব লৈছো তবে সেইখন আমাৰ
जितु मेजि जलवार जितु रिबन हेतु काटी पेले आरम्भ करार कारणे आमार सम्मानीय MLA खुलुमस्ता दिनैनि नैबे थामथि खेब जोंहा बेलागुर सावनायनि जे दरखं बे दरखंनि रिबनखौ हानो गामि खुंगिरि बिथांमोन दं बिथांमोनखौनो दायित्व होनो आवगायदों जा मैनागुरि गामिनि बारग' आफादगिरि बिबानगिरिफोर जोंहा दङ गिबियावनो जोंहा दयाराम बसुमतारी बिथाङा साथाम जोंहा गेदेरमाफोर दङ गामिनि दयाराम बसुमतारी आमाइसो पद्मलोचन बसुमतारी आरो आमाइसो नरेश्वर बसुमतारी बिथांमोनहा जयै साथामजों बे फिथाखौ हागोन जयैनो आं बिथांमोनखौ दरखं बेखेवजेननाय बेखौ हानो खावलायदों बिनि उनाव जोङो बेलागुर सावगोन बेनिखायनो बयखौबो आरो मोसानाय हाबाफारिबो थागोन जोंहा ना होमबा मोसागिरिफोरबो दं आरो बयखौबो आं खावलायदों एसे बैसागु नालाय जोङो रंजानांगोन बयबो ना होमबा थांनाय बोसोरनियाव जिबायदि गाजा गोमजायै जों रंजादों मोसादों आरो फालिदों देग्लायबो जाहाथे बिनि जेबो आलादा जाया आं बेखौ खावलायबाय बयखौबो जोंनि आदै मादै आमाइ आनैमोन दङ बिनानावफोर दङ बेवाइफोर दङ बयबो जाहाथे जोङो मोसानो हायो जोङो खावलायबाय आरो लोगोआव आंनि जोनोमगिरि बिमा बिथांखौबो ओरै सिगाङाव थांनो खावलायदों आबैखौ बैजों लांदो आब' लांदो आबैखौ दा हाबाफारि बायदियै खावलायखानाय मानगोनां गामिनिनो दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनैनि नैबे बेलागुर सावनाय जे हाबाफारिनि गिबि जोंहा रिबन हानाय दरखं बेखेवनाय बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो बयखौबो हेफाजाब होनो खावलायगोन दा जागायदो माबाखौहाय दरखं हानायखौ खेमसिखौ हरदो नोंसोरनो हानांगौ साथामबो हमनांगौ ओमफ्राय माबाखौहाय रिबनखौ औ खुलुमग्रोदो खुलुमनानै औ बास साथामबो हमदो माबायाबो आयंआबो हम औ जय दमासिनि जय दमासिनि जय बेलागुर सावनायनि खाम दामग्राफोरखौबो एसे बिनिफ्रायनो दामदो ओमफ्राय ओरैहाय लाइन लाइन मोसानांगोन बयबो दोननानै गाबोन खुलुमनायाव होजायोना आबैया खुलुमनो नागिरदों सोरबा सोरबा खुलुमगोन खोमा लानानै बेयाव दोनथ'जागोन ना साइडआव बे उवाल खाथियाव दोनदो नङाबा बावबो दोनजायोना दिनैनि जोंहा बेलागुरखौ सावनो थाखायबो खावलायबाय जोंहा मानगोनां MLA सारजों लोगोसे गामिनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ
बाहागो लानो खावलायबाय बारगाव गामिनि आफादगिरि जोंहा दङ बिथांखौ बाहागो लानो थाखाय खावलायबाय नेहाथारि बिथां दङ एसे बारग'फानो दे स्टार्ट गोजान लाजोब्बाय नामा मोसानोसै जेबो नङा गिदिं गिदिं एसे थाब थाब थाबाय बेलागुर सावगिरिफोरा नङाबा अरा नै हाथिसोबनाया गिदिंनि लावखार बेलागुर ओंखारखानोसै अर सायनांगौनो बेमार खारो बेलागुर सावनायनि ओइनि आबै ओरै खाम सिफुं दामदो एसे बाज्ल'नानै हो आंनि बेग लाग्रा नियम बायदियै खेबथा आराम गिदिंदो दे जि मोजां बेरगासिनो Hati sohor kambela lana dei priva गिदिंखांबाय Kalmia simenje Ambuja simenje Black Tiger simenje Pastala Magani beलागुर सावनाय Shatalai hedai baidi Hebayang negeseko Sona Hebayang negeseko Kalmia simenje Ambuja simenje Black Tiger simenje Pastala building ni kuchatalai hedai baidi Hebayang
गोसोखौ सना होबाय आंनि गोसोखौ सनाफोर खाथि खाथि पिकनिक जाना रायज्लायगौबा रायज्लायगौबा मिनिहरा सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा रायज्लायगौबा मिनिहरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव रंजालायनि हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार सानजाथिं गोलैलांजोब्बाय मोनसेयाबो आरो बेबो गोलैथ'वाखै बोसोर गोदाननि हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार सनाफोर खाथि खाथि पिकनिक जाना मोजाङै रायज्लायगौबा मिनिहरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा रायज्लायगौबा मिनिहरनाय गोसो दंब्ला गोसो गोरबोजों रायज्लायलायनि हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार लाजिहां खालामो मानोलै रायज्लायहां खालामो मानोनो रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो बोर जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो नायै मोजांसो मोनलांबाय Alla vi kan diba alla vi kan det masih mezangi mohona dan kembang girgir zanji balenge masih mezangi mohona ekona नोंनिखौ गावहा गोथाव हारसिं जादों नों मा जादों हुरुम नारेंखल लाड्डु सिबिंनि लाड्डु एन्थाब बेलाय मा बियो
Tao bidon. Tati ke jabain neng na. Ang nengniखौसो जागोन दे. Mana? Nengniखौसो जानो लुगैदों आङो. गावना गोथावसिनथार हनै. नोंनिखौ एसे जानो दे. जोब्बाय खामखांबाय जाखांजोब्बाय बयबो नै थांस्रांजोब्बाय बयबो रायजो राजाफ्राबो जोबजोब्बाय जोब्बाय मागोआ बेफोरनो जोब्बाय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनानै होदो बाय बाय